जे आंनि मुङा जाहैबाय सर्बेश्वर बसुमतारी गामिया जाहैबाय 1 नं गोरोबदारा पोस्ट अफिस पानबारि जिल्ला चिरां बिटिएडि आसाम ते आङो सासे आबादारि जे आबादारि हिसाबै आङो गोबां खस्थ'नि गेजेराव आङो मावबोगासिनो दं दे 1995 सननिफ्राय आङो आबादजों नांथाबना दंमोन बिनिफ्राय बिदि दिनैसिम गोबां खस्थ'नि गेजेराव आङो मावबोगासिनो दं दा बिनिफ्राय आङो माखासे फार्स्ट अबस्थायावनो आङो 2007 सनाव आङो फिसारिनि सोमोन्दै आङो ट्रेनिं मोनदोंमोन बे ट्रेनिंखौ लानानै 2008 सनाव आङो माबायाव गुवाहाटी कलाक्षेत्र मिन बिभागनिफ्राय आङो बेहाय बरायथि मोनदों बिनिफ्राय आबाद मावबाय थायैनो बिदिनो बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय आङो बिटिसि गभर्नमेन्ट माबायाव क'क्राझाराव बेहायबो बरायथि मोनदों गिबियाव आङो आबाद मावनायनि बेलायाव आंहा बिदिनो माइ आबाद आरो धर बिदिनो एसे एनै मैगं थाइगं फानलु बिदिनो आबादखौ मावो खुब खस्थ'नि गेजेराव आरोखि जिहेतु बेबायदि नङामोन नालाय आंनि अबस्थाया दा बिगासे बिगानै बिदिल' मावोमोन आं बिनिफ्राय दिनैहाय फुख्रियाबो जास्ट आधा बिगाल' जावनो हादोंमोन आं बिनिफ्राय आधा बिगानिफ्राय बिगासे बिगानै बिदिनो आङो दा फुख्रिखौबो प्राय गासै 15 बिगा आङो फुख्रिखौनो जावनो हाबाय बिदिनो दान्दिसे आङो 2003 सननिफ्रायनो 3-4निफ्राय आङो थालिर आबाद मावदोंमोन थालिर आबाद मावनानै जोङो दा दिनै जिहेतु पानबारि ओनसोलाव गोबां थालिर आबादखौ जोङो फोसावनो हाबाय बिदिनो आं सानो आंजों लोगोसे जोंनि खाथि खालानि जितु माने सेंग्राफ्रा माखासे थालिर आबाद मावनानै जों जाखांफुनायखौ नुबाय आरो बिनि उनावहाय नारें आबाद दंमोन नारें आबादबो मावदोंमोन आं आरो बिनि उनावहाय आनारस आबाद मावदोंमोन आनारस आबादावबो जों बिदिनो टेक्न'लजि मिसननिफ्राय जों सरकारनिफ्राय बिदिखौ मोननानै गोबां डिपार्टमेन्टजों नांथाबनानै डिपार्टमेन्टनिफ्राय माखासे टेक्न'लजिजों लोगोसे जोङो बिदिनो गोबां आसनि मोनदों आसनिजों लोगोसे जों बिदिनो मावबोबाय थादों आरो फिसारि डिपार्टमेन्टजोंबो आङो बिदिनो नांथाबनानै फिसारि डिपार्टमेन्टआवबो बिदिनो दिनैहाय 1 बिगानिफ्राय 2 बिगा 3 बिगा बिदिनो आङो फुख्रिखौबो गोबां फेहेरनो हादों दा आंनाव मथा-मथि आङो जथेस्थ जिखिनि मावनो हादों 15 बिगा फुख्रियाव मथा-मथि आङो दा बेहाय गोबां हगारबाय नाखौ जों एक्चुअली बेखौ साननानैसो होनांगौ बैग्यानिक पद्धतियाव जोंहा बेखौ साननानै होनाया एसे उसुबिदाखाय जों बेखौ फुख्रिनि अनुमानै जों बेखौ कुइन्टेल हिसाबै हगारदों आरोखि दा बेहाय आंहा प्राय ना गिदिरखाखौ हगारदों नालाय जोङो 80 थाइनै थाइथाम बिदिखौ प्राय बेहाय 10 कुइन्टेल ना आङो अलरेडि हगारखांबाय आंनाव दा नाया प्राय मासेयाव किसुमाना केजिसे अजनबो जाखाबाय आरोखि अलरेडि एनुवेल इनकाम आंहा बे नानि बेलायाव मथा-मथि गासै बेखिनि फुख्रियाव 5 लाखसो फैयो आरोखि अनलि नानि सायाव आरो बिनि बादै हर्टिकालचार फिथाइ सामथाइ दङ थालिरनि बेलायाव आंहा देग्लाय थालिर गैया किन्तु नैबे फुख्रि माथावरियाव आङो जेब्ला गायदों आरो नारें दङ दा बेफोरनि बादै आङो अनलि नायावनो बेखिनि 5 लाखसो थाखा आंनाव फैयो आरोखि नायाव आरो बिनि बादै नाजों लोगोसे आङो अमा फिनायनि बेबस्था लादों नाजों लोगोसे आंहा हांसो फिनायनि बेबस्था दङ आरो बिनि बादै बाखि जितु देग्लायनिफ्राय आङो मोजां मोनसे सिन्ताधारा खालामदों जे गय फुलिखौ आङो एबार 50,000 थारमाने मा होनो गय फुलि बानायनायनि प्लेनिं आरो फैगौ बोसोराव बानायगोन थिग बिदिनो गयनि जितु नुबाय आङो जे फांसेयाव 20 थाखा खरिबाबो बहुत बेनिफिट फैयो दा बेखौ मोनसे फिक्स डिप'जिट रोखोमै जों साननो हायो नामा दा बेखौ साननानै आङो मावदों बेबायदिनो मावलांगासिनो दं आरो आंजों लोगोसे खाथि खालानि सेंग्राफोरखौनो होन आरो हिन्जावफोरखौनो होन बिदिनो आङो एम्फौ फिनायनि बेलायावबो बिदिनो मावगासिनो दं आरो दा गोदान मोनसे एसे सिन्था खालामबावदों जे बेयाव मैखुन फिनायनिबो बेबस्थाखौ लादों जे हिन्जावफोरखौ जाहाथे जों लाफानानै साफ्रोमबो हिन्जावफ्रा जाहाथे एम्फौजों सोमोन्दो थानाय एम्फौ फिबाय एम्फौनि बोथोराव आरो एम्फौ गैयि समाव जोङो मैखुन फिनानै बेखौबो जुदि गावनो जुदि रां खामायनो हायोब्ला बेखौबो मोनसे इनकाम सर्स आंजों लोगोसे बे हिन्जावफोरखौबो होनो हायोबा बेबो मोनसे मोजां आं बेखौनो सिन्था खालामगासिनो दं आरो बिनि बादैबो जोङो जि दानायनिबो बेबस्थाखौ जोङो प्लेनिंखौ लागासिनो दं दे जि दायोब्लाबो जों जि दानानै जि फाननायनि खुन्दुं थुननायनि बेफोरखौ गासिबो सरजाबनानै माखौ मावनो हायो बेखौ जोङो लांफाबाय थानो थाखाय नाजादों आं हारसिङै बेखौ
मोजाङै जालांबा आं सानाखै आंजों लोगोसे जाहाथे गासिबो मानसिफ्रानो जाहाथे जि साबैसे लोगो नांनानै जों बेखौ मोजां खालामना लांनो हायो बेखौ नाजागासिनो दं आरोखि बोसोराव आबादा ओरैबायदि दङ आंहा दा नैबे ना आबाद दङ बिनि उनावहाय आंहा दङ मा दं माइ आबाद मावो एरि आबाद मावो आङो आरो हालदै आबाद मावो हालदैखौ आं दा ओरैबायदि मार्केटखौ नागिरगासिनो दं आं अलरेडि पेकेजिंबो खालामगासिनो दं पेकेजिं खालामनानै बे पेकेजिंखौबो आङो माने जरहाट पर्यन्त आङो पाउडारखौ गुन्दै पाउडारखौ पेकेट खालामनानै बिसिमबो साप्लाय हरो आरो बिदिनो मार्केटखौ नागिरगासिनो दं जुदि बोरैबा जुदि मार्केटखौ मोनफ्लाङोबा हयथ' आंबो पानबारि ओनसोलनिफ्राय बायनानै आंबो बिदिनो दा केजि बा ग्राम अजनै हरबाय थानायाव आङो बेखौ टन सिस्टेमै हरनो हानाय प्रसेसआव हयथ' सानसे समाव फैनो हागौ आरोखि दा बेखौनो स्टाडि खालामगासिनो दं माबोरै खालामनो हायो बिनि बादै आबादा बिदिनो थालिर दङ दा आनारस दङ आरो बिनि बादै बिदिनो जोङो जिखिनि हायो बेखौ मावगासिनो दं आरो थारुन आंहा नै दा आसिना थारुन दङ 10 बिगा हायाव आरो गंगार थाइसुब जिहेतु एम्फौ जोङो सेरिकालसारजोंबो सोमोन्दो दं नालाय सेरिकालसाराबो आंहा अलरेडि 15 बिगा गंगार थाइसुबानो दङ आरो सम मुगा एम्फौनि थाखाय बेबो आंहा 2 बिगा हा दंखायो बिदिनो आरो जोंनि लकेल एम्फौनि थाखाय खारं बेबो आंहा 4 बिगा दंखायो थिग बिदिनो इफोरखौनो जोङो बिनि उनाव बे बिदिनो कन्टिनिउ सारा बोसोराव जोङो कन्टिनिउ प्रत्येकटा मासावनो जाहाथे रटेसन बायदि जों आबादखौ लाबाय थादों आरोखि बिनि उनाव बे बिदिनो लाबाय थादों आरो बिदिनो मावलांगासिनो दं आरो मावलांबाय थागोन आरोखि बेनो आरोखि आंनि साननाया आरो आंजों लोगोसे जायब्लानाखि फैयो बिसोरजोंबो जोङो जथेस्थ सम बिदिनो आङो ट्रेनिंबो लिंहरनानै बिसोरखौबो ट्रेनिं होयो आरो एम्फौ बिदै बानायनानै बेखौबो आङो गुबुनावबो सनितपुर जिल्लायावबो मणिपुरसिम आङो बेखौ एम्फौ बिदै बानायनानै साप्लाय हरखांबाय आरो सेरिकालसारनि जितु नार्सारि बानायनानै ओजोंहाय अरुणाचल मेघालय नागालेण्ड ओमफ्राय ओजोंहाय सिक्किम गासिबो बेफोराव आङो साप्लाय पर्यन्त हरखांजोब्बाय बिदिनो नङा माबाखौ आरोखि सेरिकालसारनि जितु नार्सारि सेप्लिंखौ आङो बिसिम हरखांजोब्बाय आरोखि आरो एम्फौ बिदैया जोंनि बिदिनो सोलिबाय थायो आरो बिसेसकै आंनि माबाया जाहैबाय मार्केटआ धेकियाजुलियाव हरबाय थायो बिनिफ्राय फिनानै बिसोरो ओजोंहाय नाहरलगन अरुणाचल डिमापुर बिदियाव एम्फौखौ होयो आरोखि थिग बिदिनो जोङो लिंकेज जोंना जगाजगा दंबाय थायो एम्फौनि फिथोबखौ जोङो एक्सुवेलि दा फिथोब हिसाबैनो जोङो आंनि प्रडाक्टआ जमा जायो आरो खाथि खालानि मानसिफोरा बे होफैनायखौ आं बेखौ बायनानै लाखियो आरो बेखौ दा फिथोबखौ जोङो खुन्दुं बानायनायनि प्रजेक्टखौ लागासिनो दं हास्लाबाखै नाथाय बर्थमान मा खालामो बेखौ आंनियाव 2 कुइन्टेल 3 कुइन्टेल 2.5 कुइन्टेल बिदि जाबा आङो बेखौ अदालगुरि क'क्राझार बेबायदियाव हैबाय दा बेखौ सानदों जे फिथोब हिसाबै हैयाल'सिनो बेखौ आङो बेवहाय आंनावनो खुन्दुं बानायनानै बेहाय जुदि जि दानायनि प्रजेक्टखौ जुदि बानायनो हायोबा बेहाय भेलु एडिसन बायदि जोङो डाबल बेनिफिट मोननायनि लामाखौ खालामगासिनो दं आरो बियो मब्लासिम जाफुंहोनो हागोन आं बेखौ लासैनो नाजागासिनो दं आरोखि बेबायदिखौ नाजालांबाय थागोन मावलांबाय थागोन आरोखि एम्फौनि बेलायावबो बिदिनो मटामटि 4 लाखसो फैयो आरोखि फिथोबनिफ्राय होन एम्फौ बिदैनिफ्राय होन आरो एम्फौनिफ्राय होन बिदिया 4 लाखसो फैयो आरोखि आंनाव सरकारनिफ्राय सुबिदा मोननायनि खारना जाहैबाय फिसारि डिपार्टमेन्टआव आङो बिदिनो 2007 सनाव ट्रेनिं मोनदोंमोन ट्रेनिं मोननायनिफ्राय बेवहाय स्टेटआव आङो गुवाहाटी कलाक्षेत्रआव आङो बिदिनो मिन बिभागनि मन्थ्रिजों आङो बेखौ मोनसे बान्था मोनदों बे बान्था मोननायनि उनावहाय आरो बिदिनो बिटिसि गभर्नमेन्टआव क'क्राझाराव आं बिदिनो बिटिसि एकर्ड डेआव आं बिदिनो बेहायबो बान्था मोननो हादों थिग बिदिनो बिनि उनावहाय सेरिकालसाराव सोमोन्दो लाखिनाय उनावहाय आं बिदिनो माबाखौ मोननो हाबाय कर्नाटकआव माइसराव नेशनेल एवार्ड मोननो हाबाय आरो थिग बिदिनो दुलाराय बर' फरायसा आफाद आनसलिकनिफ्रायबो मोननो हादों बिजनि आनसलिकनिफ्रायबो आरो बिनिफ्राय सेन्ट्रेल आबसुनिफ्रायबो मोननो हादों आरो बिदिनो दुलाराय आबादारि आफाद दुब्बा बिनिफ्रायबो मोननो हादों थिग बिदिनो गोबां गौथुमफोरनिफ्राय आङो बिदिनो
माबाखौ बान्थाखौ मोननो हादों आरोखि दे आरो नैबेयाव आंहा बिनि सिगांनो आं मा जाबाय 2013आव डिस्ट्रिक्ट बेस्ट फार्मार हिसाबै बेहायबो मोननो हादों आरोखि दा बिदिनो गोबां आंहा प्राय 16-17थासो आं बिदिनो बान्था मोननो हादों बिदिनो नाजालांगासिनो दं डिपार्टमेन्टफोरजों नांथाबनानै थानायावनो आङो जोंनि भारत हादरनि बादैबो चाइनायावबो थांनोखौ आं खाबु मोनदों दा चाइनायाव थांनायनि खाबुआ जाहैबाय जे सेरिकालचार सेक्टराव मा जोङो सोदांलांनो हायो दा बिनि सायाव जोंखौ चाइनायाव लिंलांदों बिमा बिफानि जोनोम माबानिफ्राय जुदा जाबोबा आंहा मात्र 2 बिगाल' हामोन आरोखि दा बिदिनो दिनैसो गाबोनसो सोदांनानै आङो निजा थागुबै आङो 37 बिगा आं हा बायनो हाबाय आरो टटेल दा आदि थिखाजों लोगोसे आङो दा आबाद मावनानै आरोखि आंहा जेबो साख्रि बाख्रि बा जेबो कमार्शियेल माबा गैया आं आबादनि सायावनो आं बेखिनिखौ 37 बिगा हाखौ आं निजास' आं बायना लानो हाबाय आरो बिनि बादै थिखाजों जाबजों आङो दा 108 बिगाखौ आङो कन्ट्रल खालामनानै दङ आरोखि दा बेबायदि हिसाबै आंनिख्रुइ साबसिन किसुमानाव सुबिदा दङ बेफोरखौ जुदि गाव गावनो सोदाङोब्ला जथेस्थ जोंनि बिटिसि ओनसोलाव डेभेलप जागोन बे आंहा एकदम फोथायनाय दङ आरोखि दानि जिथु लाइमोनफोरनि खोथाखौ आंबो जोबोद दुखु मोनो नाथाय बिथांमोना जे मा साननानै बिथांमोना जे रोंगौथिखौ लादों रोंगौथिखौ लानायनि उनावहाय रोंगौथिखौ जे खामानियाव फोनांनांगौ बे बिथोनाव जे मा सिस्टेम लादों आं बेखौ बुंनो हायाखै नाथाय आंनि नोजोराव जे बेखौसो आं बुंनो सानो रोंगौथिखौ लानांगौ रोंगौथिखौ लानायनि उनावहाय रोंगौथिखौ मोजां खामानियाव फोनांनांगौ जिहेतु फरायनानै अनलि साख्रिनि थाखायल' मानसिया फराया गावनि जिउ दानायनि थाखाय फरायनाया गावनि गोनांथि गावनि जिउ दानायाव गावनि फरायथिखौ लानायनि उनावहाय रोंगौथिखौ लानायनि उनावहाय बियो सर्ट खामानियाव फोनांनांगौ आबाद मावनानै बिबो मोनसे गावनि जिउ दानायनि प्लेनिङाव फैयो गतिके जोङो जि मुहुर्तआव जि मोनसे हाथियार बायदि जोंनि सोलेरखौ जुदि बानायोब्ला बिनि थाखाय जिबनाव खुनु फेलार जानायनि खुनु लामा फैया खारन बियो हमना लादो फरायनायनि जिहेतु स्कुलाव थांनाय समाव स्कुलाव थांबाय स्कुलनिफ्राय फैनाय उनावहाय जुदि आबादाव नाङोब्ला बिनि सोलेराथ' बायनानै जिनानै थांनाय बुस्थु नङा बरंस' बिनि सोलेरा राफोद जाहैयो गतिके बिदिनो बियो डिग्री लानानैबो BA पास जानानै बा MA पास जानानैबाबो जुदि बियो जुदि आबादाव नाङोब्ला दानि मुगायाव साइन्टिफिकेलि मावनायाव बियो थाबनो जौगासिनो आरोखि अकल साख्रिनि सायाव सोनारालासिनो जुदि लाइमोनफोरा जुदि बे आबादाव नाङोब्ला जोंनि बिटिसिखौ जोङो बादायलायनाय हिसाबै दानि मुगायाव जुदि बादायारि जों आबाद मावनायाव जुदि गुबुन हारि बायदि जों बादायलायनानै जुदि मावोब्ला जोंनि बिटिसिया थाबनो डेभेलप जागोन आरोखि आंहा बियो एकदम फोथायनाय दं आरो देशआबो जौगागोन आरोखि थाबनो दिनैहाय पलिटिकेल सेक्टराव सल' खनबाय थानानै बिनि सल'खौ खोनासंबाय थानानैथ' लाब गैया जों मावनो होननानै आवगायनांगोन अब्लासो जोंनि हादोरखौ जौगाहोनो हानांगोन दिनै बड'लेण्डनि थाखाय जेसेबांखि हांगामा जाबाय थाया मानो जों दिनै बड'लेण्डखौ मोननायनि उनावबो जुदि मावनाय दांनायखौ जुदि जोङो ज्राब गारोब्ला जोंनि बड'लेण्डआ दावगानाय नङा आरोखि बेखायनो आं सानो जों साखा फारा जेथिंबो माने दावगानांगौ आन्दलन मुभमेन्ट खालामनांगौ बेहाय खालामदो फरायनांगौ फरायदो आबाद मावनांगौ आबाद मावदो गावनि समखौ जाहाथे ओरैनो थांहोआ आरोखि जे ओरैनो थांहोआलासिनो जुदि गावनि समखौ जुदि सर्ट खामानियाव फोनांबाय थायोबा गावजों गावबो डेभेलप जागोन आरो मालायाबो डेभेलप जागोन आरोखि बेखायनो आङो जोंनि बिटिसि बा जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोरखौ आङो गासैखौबो बेखौसो खावलायो जाहाथे बयबो गावनि समखौ ओरैनो बेखार थांहोआलासिनो मोजां खामानियाव फोनांनांगौ मोजां खामानियाव फोरोंनानै गावनि जिउखौ मोजाङै आलो गोजोनै जाहाथे सोलिलांनो हानायखौ नाजालाङो आरोखि सरकारनि सायावल' जाहाथे डिपेन्ड खालामबाय थाया आरोखि आं बेखिनिखौ रायजो राजाफोरनि सिगां आं खावलायनो थाहैबाय जाहाथे मोजाङै गोसो होनानै मावनांगौ जाहाथे गावनि समखौ ओरैनो थांहोआ आरोखि आं बेखिनिखौनो